बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। थांनाय 5 जुलाइ खालाराव सत्यरन्जन बराया बर' ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरनि सायाव माखासे बेरफुसार बिबुंथि लाखिदोंमोन, जेरै ख्रिस्टियान धोरोमा माब्लाबाबो भारतनि धोरोम नङा, ख्रिस्टियान धोरोमारि बर'फोरनि एसटि मोनथायखौ बोखारनांगौ, खाम सिफुं सेरजाया ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि नङा आरो बायदि बायदि। बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि बर'न मोसाहारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। सत्यरन्जन बरानि सायाव पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। लोगोसे बर'फोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै गावस्रालायनाय लाबोनो आरो दाङाबाजि सोरजिनो खैसार खालामदों सत्यरन्जन बराया होनना गोख्रों रावजों बुंथियो। जों बयबो बर'यैनो दं। धोरोमखौ लानानै बर'फ्रा माब्लाबाबो दावराव जाफेराखै। ख्रिस्टियान धोरोमारि एबा गुबुन धोरोमारि बर'फोरा माब्लाबाबो आं बर' नङा होनफेराखै होनना बर'न मोसाहारि बिथाङा बुंथियो। बिटिआरआव डान्स बड'लेण्ड डान्स खुंफुंनो साखाफारा। बर' सावथुन मुलुगनि जाखांफु सावथुन दिहुनगिरि, फावगिरि आरो देंखोगिरि मोगथांगुर बसुमतारिया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोर आरो लाइमोनफोरनि थाखोमाना थानाय रोंगौथिखौ मोगथाङाव दिन्थिफुंनो थाखाय थांखि लादों। जौगा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव खुंफुंनो लानाय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1आ फैगौ 15 जुलाइनिफ्राय चिरां जिल्लायाव जागायगोन आरो बिनि उनाव बाक्सा, उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लायाव फारि फारि खुंफुंनाय जागोन। जोबथा बादायलायनायाव देरहासार बान्था महरै 30,000, नैथि देरहासारनो 20,000 आरो थामथि देरहासारनो 10,000 बान्था होनाय जागोन। बर'फोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै दाङाबाजि सोरजिनो खैसार खालामनायनि सायाव बर' थुनलाइ आफादनि खौरां बिबुंसार। थांनाय 5 जुलाइ खालाराव जानाय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाहागो लानानै सत्यरन्जन बराया बर' ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरनि सायाव माखासे हेंथा बाथ्रा बुंनायनि सायाव बर' थुनलाइ आफादा खौरां बिबुंसारनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बेबादि बिबुंथिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बर' थुनलाइ आफादा बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि बिथांखौ खावलायदों। सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय खाफाल हमनो गोनां खौरां। संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना बांबाय। 14.5 किल'ग्राम गेस सिलिन्डारनि बेसेना गंसेयाव 50 रां बांबावबाय। सिगाङाव संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेना 1,003 रांमोन, नाथाय दानिया 1,053 रां जाबाय। बिनि अनगायैबो 5 लिटार गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 18 रां बांहोनाय जाबाय। बिटिआरआव हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै रांखांदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बियाबावनो सोलिगासिनो हाग्रा बिफाननि मावखुलियाव आयेन बेरेखायै रांखांनाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गंफ्रोमबो ट्रेक्टरनिफ्राय 50 रांखांबोगासिनो दं। तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय गान्धीबारि सकआव थानाय फारसे केम्पआव गोबाव समनिफ्रायनो गंफ्रोमबो ट्रेक्टरनिफ्राय आयेन बेरेखायै 50 रांखांबोगासिनो दं। बेबायदि आयेन बेरेखायै रांखांनायनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।